खुलुमबाय लोगोफोर नै दिनै माने गसाइगावआव फैदों माने मावग्रानि खुन्दुं दखानावहाय हाबफैदों दा जोङो दख'ना माने जों खुन्दुं बायनो नागिरदों नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय फारियैनो যখন দিবেন তখন তো তাই থাকে আপনি যখন উগরান যখন নিয়ে আমরা তখন गसाइगाव मावग्रा दखान मा होनदोंमोनलाय मा दखान होनदोंमोनलाय मावग्रानि दखान मावग्रा এই যে কালা মালা আবার লাগাইছি কালা নিকে পাগল দিবেনি বাইনে दा नायदो लोगोफोर जोङो बेखेवनानै नायनोसै थाखा दंलै दा मिस्टि जाहरनांगौलै बाबु जोङो दा खुन्दुंखौ नायबाय गिदिरखौ होनना बुंदों गोथाङासो मोजांलै बैबायदिया नङा बैबायदिया ओइ जे एरखम थासिम भालो ओइ जे एरखम कालारथा বানের মধ্যে ছোট হয় চুরলাজोबनोसै नामा रा माथो मोजां हरदोब्रा ओइ मालिक बे बेसेबां 800 दा गोदान नायफिनबाय सिगांना जायाखै माने जर लाजोबनाय बेखौ लासै थुब्ला मिस्ट्र' लानोसै माने स्कुलाव गुफुर बेदर लांग्राया बेनो गुफुर लांग्रा फुसगाव लांग्रा सराइबो लांग्रालै गामसायानो बे दख'नानो फिसासो बैसागुनि गामसाफोरा गोथां कालार जाबायलै जाबाय बेसे जामारखो बेसे जामारखो 130 টাকা লঙ্গন কিন্তু 30 টাকা 40 টাকা নেব 10 টাকা হ্যাঁ 10 টাকা আর কিনে বাড়াবাড়ি শুক্রবার দিবি কি শুক্রবার নাই হ্যাঁ দিব 40 টাকা থাকলো কিন্তু 30 টাকা जों दा 130 टाकानि बान मोनसे लाबोबाय एसे बाजार मोजां बानसोबाव नामा बान होना नायखौ नोंथांसो बानबा बे अरा बान मोनसेयाव 120 टाका लाना फैबाय लोगोफोर जों दाना माने खुन्दुंबो लाखांबाय नालाय दा लाखांनायखाय जोङो दा माबायावहाय साफा बाजाराव हाबसिगोन स्टेन्डार्ड बाजार ना मा होनो ना स्टाइल बाजार होनो ना दखान होनो बाहाय हाबसिगोन सना फाननायखौ सुबि सना दखान जोब